Sao? Arbau, hepo. Tujuh mana gila. Sungguh buat apa? Oh, iya sungguh kia. Aneh itu kayak di nengke. Tinso? Matro? Aneh megon ya kulona? Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुल चेनेलाव बारायना बाहरनाय थाबाय आरो नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आं भिडिअ गोजौजासिम नायलांबाय थादो मोनायाव गेम गेलेगासिनो बिसोर सानैया नै दिनै सान्दुङा नाय रागा जोंसोदो नोंसोर खाथामदो रानना जानो नो जानबा मोनब्रै जाखादो ओइनो मोनब्रै जाखादोंमोनलै नोंबो जानबा चकलेट किटकेट दे किटकेट दे आंनि हेपि बार्थडेनि दिनै बाबा जागोन नामा एक थलेल' सारायनो बस्था मामब्रुं जालायलायदों माबाया दालि खारै माने अहर दाखालि आं खोन्थिनाया नोंथांमोननो बे अहरखौ खारै संदो आरो आं दिनै ओमफ्राय ना गोरानाबा गोथाव जागौमोन एसेबा गोबाव रुबाय रुयाखैनोखा नै दाबो मोजाङै रुइबावाखैसो इमान अर होबाय बेथिंजाय संगासिनो तिता केरेला सोरनि फेभरेट तिता केरेलाया गोखाबाबो सोरनिबा थाखाय फेभरेट जायो जेन'का आंनि ओरैबायदि फेभरेट ना तिता केरेला आरो नारजि बाखि आरो बेलेग गोखा जानो हाया आङो बिसोर मोननै गोखाखौसो जानो हायो आङो ये देखो मोनसिगोन हराव हरसे सान्दुंनाबो हराव हरसे अखा हानानै सान्दुंआ दिनै जि रागा जोंदो शाला नोंखौ अनलायलायनाय दिनै देन्जार ओंखारदों ओमफ्राय नै खुङा गरायावनो मोननैसो दंमोनलै खासिथारा आयौ ह बेखौनो खाना लांगोन आं दिनै आया सुहाबदो सुहाबाबलाय लोगोलै माइदक इमान गोसाबखादो इमान बिजौ जाना दं दखन सुवा थोगोन आमदामी देखावसन नि अबस्था बिदाबाथाय एसेल' साकनि बानायनि साकनि Yelo, sakit saw. Arbau, hepo. Stasiun. Lengar ada. Mama. Nanti mandi leng abu leng lagi hama lapis hati nih. Hey, lengar. Tujuh mana gila. Sungguh buat apa? Biasa bodoh nengo. Hah? Gracias. Kamu apa? Mana pindah sungkri nih? Hah? Mana sungkri pindah? Gawan huna deh. Bathulu sungkri makasih demen kema. Bathulu sungkri makasih demen kema. Negelang. Nenglah sak. Mau jay. Oh, iya sungkri dia. Aneh itu kayak di nengke. Ay meja sungkri demenan ya. Ay meja sungkri demen lay. Enggak gubab jatuh. Mama video kan tano. Sungkri gubab benar nih. Aneh mau bejat. Betul tak? Apa? Nailang cat ini panennya. Wow, tamamu saja deh. Dari kelo gainane, engkau tuh jangan sih ada. Tamam hit nukadna. Tahu ada emplay ada. Bongkar dindia kebuh ada. Wow, tasty. Kamani gaya rimalia lah, homna nenula nurungasih. Jawab ya, kamera pakai jila jikai, nari jila mengkaya. Tapi bangai lah kalau mana mana ikut kamna ada mana ini, macam kam dia. Kamani gaya. Salah lah nubra. Mang kita terbak salah deh, baba. 300? Matro? Ya, 3,300.
जोंहासो बाक्सा गोदान र' जोंहासो गोदान र' आंहा हाबगोन इयाव आं हाबगोन नोंखौ लाङा लांगोन लाया ओइ गोसा न' सानैखौ जोंहा हाबगोन बुगोन ना आङो आया आइसक्रिम होखायनो आंनो दख'ना गोदान लाबोया जोंहासो बाक्सा गोदान लाबोदो बाक्सा गोदान वाव हाबजागोन मारिना दोन इखौ मारिना दोन मारि ओरै मांकिया जागोन इखो मांकिया ए टेब्लेट थांबाय सेस फैबाय थाबासो र' दा बाक्साया बन्द थुखैसाबोन्दो सु खामनाखै आबैया इनो आं होआ दे आइसक्रिम होआ दे सु माबा आथिङा मोजां सुसा आथिंखौ सुना हो इनि बाक्सानि आथिंखौ साफा उगार दै खाराबा नों बुजाखाबाय आंदो इफोरथि ए भगवान गोरोङानो बारा आयालै आया खारबाय दे हुगार आं हुगारनि दोना जोब्बाय दख'नियाव बिबारानो खारजोब्बाय खाम नों गोरों जाबाय दै एसां सोबा एसां दै सोबा हुगार इखो भगवान ओइ मावग्रा दोनखायो दे आं उन्दुना थाहैनोसै है होआनोखा मालाय हुगारबाय थादो नङाखै नामा नोङो इमान फैसा होनानै लाखिनाय मावथिया मावनांगौखौ मावनाय नङा मा होनदों नोङो आंनि मेगन एखल'नो र' नोंखौ आं आइसक्रिम लाबोखाया नोंनो नायबाय था दायो पप फाइबा नोंनो होखाया आं मायाव जागोन दे आं ओंखाम जाग्रोनि ओंखाम जाखांनानै रिल्स शुट खालामनि आरोना इमान दिन जाबाय इन्स्टायाव रिल्स होआखै आरो आङो ओंखायनो दिनै टाइम मोननायावनो सानबाय आरो रिल्सखौनो मोननैसो शुट खालामनानै लानि मानोना टाइम मोनखायाबो ओरैनोबाबो तामाम बिजि जानानै थाखानाय जायो आंखौ ओरैनो थानाय बायसा नुयो मानसिफोरा मबाइलाव मा खालामो आङो भिडिअ एडिटिंआवनो इमान टाइम लायो भिडिअ एडिट खालामनानै आपलड खालामनानै कमेन्ट हरनाय रिप्लाय हरनाय मानसिफोरा ओरैनो थाना न' सिङाव हाबना थानानै उन्दुनो थागासिनो बाट बेफोरखौ जायखिजाया आङो खामानिखौ मावग्रोनोसै ओंखाम जाग्रोनोसै ओमफ्राय रिल्स बानायनानै आरो खोन्थिनोसै नोंथांमोननो माबायदि नुदों नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर ओमफ्राय मा होनो आं मायबा बनायदोंमोन आं गोसोआव गैला बादि नुनानै दा नै अखासो हालायबाय सालाया